हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव आङो नोंथांमोननो इउट्यूबनि माखासे भिडिअसनि लाइसेन्सखौ माबोरै होयो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव डिटेलै आं एक्सप्लेन खालामनानै खिन्थागोन आरो माबोरैहाय बेखौ जोङो लाइसेन्सखौ माबोरैहाय होनांगौ। इउट्यूबाव मोननै रोखोमनि लाइसेन्स थायो, मोनसेया स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्स, मोनसेया क्रिएटिव कमन लाइसेन्स थायो। बे मोननैयाव फारागा मा आरो बे मोननैखौ बबे मोनसेखौ होनांगौ एबा बेखौ होयोब्ला मा जागोन, बे पारमिशनखौ होयोबा मा जागोन, गुबुन मोनसेखौ पारमिशनखौ होयोबा मा जागोन, बिनि सोमोन्दै आं खिन्थागोन आरो लोगोसे बेखौबो खिन्थागोन जे माबोरैहाय बबेयाव बोरै मा सेटिं खालामनांगौ, नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामबा मा ध्यान होनांगोन, बबे भिडिअआव स्टैंडार्ड लाइसेन्सखौ होनांगौ, बबे भिडिअआव कमन लाइसेन्सखौ होनांगौ, गासैबो बिनि डिटेलै आङो बे भिडिअआव खिन्थाजोबगोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। लोगोफोर जों गोबाङानो मा खालामो, भिडिअखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव माखासे सेटिंस थायो, बे सेटिंसखौ जोङो माने मिन्थिया बायदि जों खालामनानै जोङो भिडिअखौल' आपल'ड खालामो। बिनि उनाव प्रब्लेमा जायो, मोनसे प्रब्लेमा क्रिएट जायो। बिनि थाखायनो जोङो भिडिअ आपल'ड खालामनायनि सिगां माखासे गोबां खोथाखौ आरो माखासे गोबां मेन सेटिंफोरखौ खालामनांगौ। आं माखासे बेलेग भिडिअनि बेलेग सेटिं आं मोनफ्रोमबो भिडिअआवनो आं खिन्थाबोगासिनो दंखायो, नाथाय आं दा दिनै सावरायगोन अनलि इउट्यूब लाइसेन्स। अके, दा जों मा खालामनांगौ, इउट्यूब लाइसेन्सखौ जोङो चेक खालामनो थाखाय नोंथांनि चेनेलाव बबे लाइसेन्सआ जानानै दङ, जायनि थाखाय नोंथांनि भिडिअखौ गुबुना कपि खालामगोन, गुबुना एडिट खालामनानै गुबुना गावनि चेनेलाव होदों नोंथांनि माबाखौ, बेयाव नोंथाङा मिन्थियाखै जे नोंथांनाव कपिराइट स्ट्राइक, नोंथाङा बेखौ हरनो हायो ना हरनो हाया, बा बोरै चेक खालामदों, बबेयाव चेक खालामनांगौ, जे नोंथांनि भिडिअखौ गुबुना इउज खालामदों होनना नोंथाङा बोरै मिन्थिगोन, बेखौबो आङो खिन्थागासिनो। लोगोफोर आं बेहाय क्रम ब्राउजार अपेन खालामबाय। क्रम ब्राउजार अपेन खालामनानै आंनि चेनेलाव जेनेबा आं लगइन खालामसिगोन। बेयाव सार्च बाराव आं टाइप खालामगोन इउट्यूब स्टुडिअ डेस्कटप। बेयाव आं टाइप खालामनानै आं सार्च खालामबाय, लगइनाव आं क्लिक खालामबाय। लगइनाव क्लिक खालामनानै बेयाव आंनि क्रम ब्राउजाराव आंनि चेनेला बेयाव अपेन जाबाय। ओमफ्राय बिनि उनाव आङो बयनिख्रुइ गाहायाव आङो बेयाव सेटिंनि अपसनाव क्लिक खालामगोन। नैबे सेटिंनि अपसनाव आं क्लिक खालामबाय। बेयाव सेटिंनि अपसनाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि पेज फैबाय। ओमफ्राय दा नोंथाङा बेयाव मा खालामनांगोन, नैबे आपल'ड डिफल्ट्सआव क्लिक खालामनांगोन। बेहाय आपल'ड डिफल्ट्स बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे गाहायाव दङ, नैबेयाव दङ एडभान्स सेटिं। अके, मोनसेया दङ बेसिक इनफ', मोनसेया दङ एडभान्स सेटिं। बे एडभान्स सेटिंआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय क्लिक खालामनानै नैबेयाव नुगोन नोंथाङा, नैबेयाव लाइसेन्स, नैबेयाव दङ लाइसेन्स, स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्स। आङो इउट्यूब लाइसेन्स खालामनानै दोनदों। आङो मोनफ्रोमबो गुबुन मोनसे चेनेलावबो फार्स्टनिफ्रायनो जिर'निफ्रायनो आङो स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्स खालामनानै दोनदों। बिनिफ्राय आङो गोबांजन मानसिनो आङो रिक्वेस्ट हरबाय भिडिअखौ डिलिट खालामनो थाखाय। आं कपिराइट हराखै, बाट गुबुनाबो माने आं सानदों माने बेबो एसे आंनि भिडिअनि दारै एसे साबसक्राइबार मोन्थों होननानै आं सानदों। आं कपिराइट माबाहराखै, बाट नोंथांमोना बेफोरबायदि खामानि दामाव, बेयो गावबा गावनि चइस। जुदि कपिराइट स्ट्राइक हरो आरो बिथाङा भिडिअखौ रिमुभ खालामाखै, अब्ला नोंथांनि भिडिअखौ अट'मेटिकलि इउट्यूबा टेकडाउन खालामगोन। बिनि थाखायनो जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा। जेरै स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्सखौ नोंथाङा खालामनानै दोन। बिनि उनाव नैबेहाय नै केटेगरिखौथ' नोंथाङा केटेगरिखौ बोरै खालामनांगौ बेनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखाबाय सिगाङावनो, बाट आं दा बेयाव इउट्यूब स्टैंडार्ड लाइसेन्स खालामनानै बेयाव क्लिक खालामनानै एर'आव, ओमफ्राय मोनसेया दङ क्रिएटिभ कमन्स एट्रिबिउसन, ओमफ्राय मोनसे दङ स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्स। दानिया आं खिन्थानोसै स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्सनि सोमोन्दै सिगां। स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्सआव नोंथाङा पारमिशनखौ होनानै दोनोब्ला, ओमफ्राय बिनि उनाव भिडिअ जेब्ला आपल'ड खालामब्लाथाय नोंथांनि भिडिअखौ रावबो नोंथांनि भिडिअखौ कपि एबा डाउनलड खालामनानै गुबुन चेनेलाव आपल'ड खालामनो हाया। अके, गावनि गुबुन चेनेलाव आपल'ड खालामनो हाया। बे नोंथांनि कन्टेन्टनि थाखाय नोंथाङा स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्स खालामनानै दोननांगौ। जुदि नोंथाङा अरिजिनेल गावनि अन कन्टेन्ट, नोंथाङा भिडिअ क्रिएटरब्ला, गावनि ब्लगब्ला, अब्ला नोंथाङा स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्स दोनजायो। आदारवाइज नोंथाङा गुबुननि भिडिअसखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै बा गुबुननि माबाखौ खालामनानै, जेनेबा बेफोरबायदि नोंथाङा अल मिक्सार बायदि रोखोमनि नोंथाङा भिडिअ ससियेल मिडियानि भिडिअखौ टेग खालामनानै नोंथाङा गावनि चेनेलाव हगारो, अब्ला नोंथाङा क्रिएटिभ कमन्सखौ नोंथाङा दोननाया गाहाम। मानो होनब्ला बैफोर भिडिअफ्रा गावबा गावनि स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्स दोनखानाय, गावबा गावनि लाइसेन्स थाखानाय भिडिअफोरसो। बेखौ नोंथाङा बोखांनानै गावनि चेनेलाव डाउनलड खालामनानै स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्स दोनबा जानाय नङा। अके, दा नोंथांनि स्टैंडार्ड इउट्यूब लाइसेन्स फार्स्ट नोंथांनि चेनेलनि भिडिअ, बेखौ गुबुना डाउनलड खालामोब्ला नोंथाङा
बोरै मिन्थिगोन जे गुबुना नोंथांनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै गावनि चेनेलाव हगारदों होननानै बेखौ आङो खिन्थागासिनो दा दसेनि उनाव। दानिया स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्सखौ नोंथाङा एसेबाबो बुजिबाय जानांगौ। दा क्रिएटिभ कमन्स लाइसेन्सआ बेनो जुदि नोंथाङा गावनि अरिजिनेल भिडिअखौ डाउनलड खालामनायनि उनाव नोंथाङा बेखौ नोजोर होआसै, नोंथाङा बेखौ ध्यान होआसै जे क्रिएटिभ कमन लाइसेन्स जानानै दं, एबा नोंथाङा खालामनानै लादों जानो हागौ। अब्ला बेफोरबायदि भिडिअखौ आङो डाउनलड खालामनानै नोंथांनि भिडिअखौ आं गावनि चेनेलाव हगारनो हायो। गावनि चेनेलाव आङो हगारनानै स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्स खालामनानै दोननो हायो। मानो होनबा नोंथाङा बेखौ पारमिसन होखादों क्रिएटिभ कमन्स। बे बयबो बेखौ डाउनलड खालामनानै गावबा गावनि चेनेलाव हगारनो हायो। बाट जाय फार्स्ट हगारदों बेसो स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्स दोननो हायो। बाट आं हगारखांनायनि उनाव आरो गुबुनाबो बे भिडिअखौनो डाउनलड खालामनानै गावनि चेनेलाव स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्स दोनबा बे जानाय नङा। मानो होनब्ला आं कपिराइटआ आंसो होनो हागोन बेखौ, नोंथाङा हानाय नङा। मानो होनबा नोंथाङा पारमिसन होखादों क्रिएटिभ कमन्स लाइसेन्स। अके, ओंखायनो जोंनि दा गोबां सिंगार्सफोरनि गोदान एलबाम बानायग्राफ्रा किसुमाना गोबाङानो गावनि चेनेलाव हगारनानै लाइसेन्सखौ होआलासिनो गुबुना बिनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै गावनि चेनेलाव हरदों। ओमफ्राय बिनि उनाव गुबुना नोंथाङा उनाव इउटुबाव गुबुन चेनेलाव नुबाय नोंथांनि भिडिअखौ, अब्ला नोंथाङा बेखौ कपिराइट हरनो हानाय नङा, जेबो माबानो हानाय नङा। बेजों कमप्रमाइस खालामनो हागोन, डिसकास खालामलायनो हागोन, बा नोंथाङा थानायाव थांनानै केस बायदिसिना बेफोरखौ खालामनो हागोन। बाट इउटुबा बेखौ जेबो खालामनो हानाय नङा माने दै। बिनि उनाव माबा मोनसे बे क्राइम बेफोरबायदि माने बिराद गोजौ लेभेलनि थाङो बेफोरो। सहसै इउटुबा बेखौ जेबो खालामा, मानो होनबा नोंथाङा बेखौ पारमिसन होखादों इउटुबनि रुल मथे, रेगुलेसन मथे। बेनिखायनो जोङो गोबाङानो बेखौ एसे ध्यानाव होनांगौ जे गावनि अरिजिनेल कन्टेन्टखौ जुदि गावनि चेनेलाव हगारोब्ला स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्स होनांगौ। अके, सरि लोगोफोर, आंनि खाथियाव दाउला गाबदों, दाउलायाबो आंजों लोगोसे सावरायगासिनो। नयसखौ एसे खोनादोंबा सरि। ओमफ्राय दा क्रिएटिभ कमन्स इउटिलाइजेसन लाइसेन्सखौबोथ' नोंथाङा दा मिथिबाय। दानिया आं खिन्थानोसै नोंथाङा बेखौ नोंथांनि भिडिअखौ गुबुना इउज खालामदोंब्ला नोंथाङा बेखौ बोरै मिथिगोन। नोंथाङाथ' मिथिखायो जानांगौ, आं बेखौ क्ल'ज खालामबाय बे साइडखौ। ओमफ्राय दानिया नोंथाङा नैबेयाव खालामनांगोन, नैबेयाव सि लिरनाय दङ, नैबेयाव नैबे सिनि अपसन मनेटाइजेसननि जास्ट मोनसे गोजौआव सि लिरनाय दं, बेयाव जेनेबा क्लिक खालामबायथ'। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव जाखांगोन चेनेल कपिराइट। अके, बेयाव रिमुभेलनि अपसन फैगोन, नोंथाङा बेखौ भिडिअखौ रिमुभ खालामनायनि रिकुवेस्ट खालामनायनि फैगोन। इमेइलाव नोंथाङा बेखौ कपिराइट हरनायनि माबा मोनसे बेयाव अपसन फैगोन, गासिबो फैजोबगोन। नाथाय आंनि भिडिअखौ रावबो कपि खालामाखै, डाउनलड खालामनानै रावबो हगाराखै नालाय बेयाव जेबो नेखायाखै, नाथिं टु सी इट। जुदि गुबुना नोंथांनि भिडिअखौ इउज खालामदोंब्ला बेहाय फैगौमोन बेयाव टाइटेला फैगौमोन सिगां, ओमफ्राय भिडिअफ्रा बेयाव श' जाजोबगौमोन। बबे पार्टखौ दाननानै बेसे सेकेन्ड दानदों, बा फुल भिडिअ होजोबदों, बेयाव गासिबो नटिफिकेसन फैखाजोबो। मा थारिखआव भिडिअखौ आपल'ड खालामनाय, बबे चेनेल आपल'ड खालामनाय, बेयाव गासिबो फैजोबो। ओंखायनो नैबे मनेटाइजेसननि गोजौनि अपसनाव बेहाय खालामो। ओमफ्राय दानिया जों मा खालामगोन, जेनेबा स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्सखौथ' जों होनानै दोनबाय, नङा होमबा। आं स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्सखौ आं होनानै दोनबाय, बा क्रिएटिभ कमन्सखौनो आं होनानै दोनबाय। अब्लाबो जोङो बार क्रम ब्राउजाराव फैनानै बेखौ सोलायलायनाङा। आं खिन्थानोसै दाना वाइटि स्टुडिअ एप्लिकेसनाव। आङो वाइटि स्टुडिअ एप्लिकेसन अपेन खालामनोसै। लोगोफोर, आं बेहाय वाइटि स्टुडिअ एप्लिकेसन अपेन खालामबाय। बिनि उनाव आङो कन्टेन्टआव क्लिक खालामनानै आङो बबेबा मोनसे भिडिअखौ आङो फर एग्जाम्पलनि थाखाय आं बेखौनो क्लिक खालामबाय बे भिडिअआव। अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, नैबे पेन्सिलनि मार्कआव क्लिक खालामनानै नोंथाङा चेक खालामनो हायो जे बे भिडिअआ जुदि नोंथाङा गुबुननिफ्राय लादों, गुबुन चेनेलनिफ्राय लानानै नोंथांनि भिडिअआव हगारदों, एबा नोंथाङा सानदों जे आंनि बे भिडिअआ कमन, बयबो डाउनलड खालामनानै लाथों, बयबो गावनि चेनेलाव हगारथों, बिदि होननानै नोंथांनि चयस, नोंथांनि गोसो बायदि बिदि सानदों, अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, नैबे बयनिख्रुइ गाहायाव मर अपसन्स, बेयाव टेक्स्ट केटेगरि दङ, बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे गाहायाव दङ, नैबेयाव दङ लाइसेन्स एन्ड डिस्ट्रिबिउसन, बयनिख्रुइ गाहायाव। बेनिफ्राय बेयाव स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्स आं कम्पिउटार खालामना दोनखादों नालाय। ओमफ्राय आं बे भिडिअखौ सानदों जे आङो कमन्स आं हगारनोसै, बा कमन लाइसेन्स दं, स्टेन्डार्ड लाइसेन्स खालामनांगौ, अब्ला नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनानै चुज खालामनानै लानो हायो। बेयाव क्रिएटिभ कमन्सबो दोननो हायो, आरो नोंथाङा बेयाव स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्सबो दोननो हायो। जोङो बै क्रम ब्राउजाराव थांलायालासिनो भिडिअ आपल'ड खालामखांनायनि उनाव जेब्ला इडिट खालामगोन जों वाइटि स्टुडिअनि दारै, अब्ला जोङो बेहाय गाहायावनो नुगोन बेफोरबायदि स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्स। अके, बेयाव आं स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्स दोनदों, बेफोरबायदिनो चेक खालामनानै लानो हायो। अके लोगोफोर, अब्ला नोंथाङा मिथिबाय जानांगौ भिडिअखौ, आरो मिथियाखैबा बुजियाखैबा आरो फार्स्टनिफ्राय आरो खनसे नायबाव नो प्रब्लेम। बाट स्किप खालामनानै नायोब्ला नोंथाङा मिथिनाय नङा आरो बुजिनाय नङा, आरो जुदि नोंथाङा बेखौ मिथिनानै लायोब्ला इन फिउचार नोंथांनाव जोबोद खामानि होगोन। अके लोगोफोर, अब्ला भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ आं बानायबाय थानो मोनो, आरो आङो बानायनोबो गोसो जाबाय थानो हानाय बायदि आंखौ मटिभेट मोननो थाखाय। अके, अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।